हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बियो जागोन नोंथांमोननिफ्राय माखासे सानैसो स्टुडेन्टआ बिहरनाय जादोंमोन जे फैगौ एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानो गोनां टेलेन्ट सार्च एग्जामनि थाखाय जिके लानानै फै होननानै बुंदोंमोन आरो बेनि बर'नि जिके बर'फोरनि सायाव सोंजाथाव कुइसनफोरखौ कालेक्ट खालामनानै लाबो होननानै स्पेसियेलि बुंहरनाय जादोंमोन। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअखौ लाबोबाय आरो जायफोरा बिनि सोमोन्दै नायनो गोसो नोंथांमोना नायनो हागोन। अदेबानि बियो नाथाय टेलेन्ट सार्च एग्जामनि थाखायल' गोनां बे नङा, एभ्रिथिं जिके एबाउट बड' बियो गासैखौबो मोनजोबनाय जागोन। नोंथांमोनहा जेसेबांनाखि बर'नि सायाव जिके जेखि एग्जाम जाया मानो बा जेखि माबा मोनसे पार्टिकुलार गोनांथि जाया मानो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन। दा बेखायनो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन आरो बेयाव नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनानै होखानो नागिरदों बेयाव अल केटेगरि हिसाबै लाबोनाय जादों। अर्थात अल केटेगरिनि मिनिङा बेखौनो होननाय जादों बेयाव स्पर्ट्सनि हाबगोन, लिटारेरिनि हाबगोन एबा जायखिजाया बिथिंनिफ्राय बर'नि सायाव जायखि सोंथाव दा बेखौ बाहाय जथायनानै होफाजोबनाय जादों खेबसेयैनो। आरो नैबे फार्स्ट भिडिअ बेबायदि टेलेन्ट सार्च एबा बेबायदि मोनसे बर'नि सायाव जिके लाबोनायनि बे नङा, नैबे जाहैबाय नोंथांमोनहा बेयो फार्स्ट भिडिअ हिसाबै बेखौ डाइरेक्टलि टेलेन्ट सार्च हिसाबै मख'नाय जादों। नाथाय बेनि अनगायैबो नोंथांमोना जायफ्रा रेगुलार नायदों नोंथांमोना मिथिजोबखाबाय जानो हागौ सिगांनिफ्राय बेबायदि गोबांथार बर'नि सायाव सोंजाथाव जिकेफोरखौ मोननो हानाय जाजोबगोन। सिगाङावनो अलरेडि आपडेट खालामनानै दोनखानाय दङ। बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय था, बेनिफ्राय फारि फारियै मोनफा मोनफा खिथागोन। नैबे भिडिअनि डिसक्रिपसनावबो गोबांथार बेबायदि भिडिअ बानायखानायनि लिंक मोननाय जागोन, बेजों थांनानै नायनो हागोन। नाथाय बियो टेटनि जानो हागौ बा माबा मोनसे एग्जामनि जानो हागौ, नाथाय बेनो बर'फोरनि सायाव सोंनाय जिहेथु बेबो टेलेन्ट सार्चजोंनो हाबफाखागोन एखेयानो। दा गोबाव खालामाजासे फैदो, फार्स्टनिफ्राय जों फारि फारि माखासे नैबे फार्स्ट पार्ट हिसाबै बाहाय मोनगोन मा दङ। बर'नि सोरगिदिं गिबिसिन चिफ इलेक्सन कमिशनार जाजेननो हादोंमोननो। हठात जोंनि भारताव जेसेबांनाखि इलेक्सन जायो, बिसायख'थि जायो, बेखौ खुंनो थाखाय इलेक्सन कमिसन दङ। बेनिनो चिफ इलेक्सन कमिशनार हिसाबै बर'निफ्राय जाजेननो हादों बिथाङा जाहैबाय हरिशंकर ब्रह्म आरो बिथाङा दा रिटायार्ड जाबाय। बे जाहैबाय एप्रिल 2010निफ्राय एप्रिल 2015सिम बिथाङा जादोंमोन। दा बे नामखौ गोसोआव लानांगोन, हरिशंकर ब्रह्म। बर'निफ्राय सोर गेदेमा गभर्नर जानो हाजेननो मोनो, रायजो बेंगिरि जाजेनदोंमोन, बे जाहैबाय रन्जित शेखर मुसाहारि। बे जाहैबाय मेघालया रायजोआव जादोंमोन, बेबो रिटायार्ड जाबाय एबा माने दा बर्थमान जेबो गैथ'वा, बिथाङा जिरायनानै दंफैयो। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव बर' थुनलाइया माब्लानिफ्राय साहित्य एकाडेमि बान्थाखौ होदोंमोन होनदों। बर' थुनलाइयाव माब्लानिफ्राय साहित्य एकाडेमि भारतनि थुनलाइयारि बान्थाखौ होनाय जादों, बे जाहैबाय 2005निफ्राय होजेनदों। आरो गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाया बर'आ सोर होनदों, बे जाहैबाय डक्टर मंगलसिं हाज'वारि, बिथाङा मोनदों। बिथांनि बिजाबा खन्थाइ बिजाबमोन आरो बिनि मुङा जाहैबाय जिउनि मोगथां बिसम्बि आरो आरज। बे बिजाबखौबो सोंनो हागौ, इयारखौबो सोंनो हागौ, मा बिजाब बेखौबो सोंनो हागौ, लिरगिरिखौबो सोंनो हागौ, फार्स्ट नालाय। आरो नोंथांमोना दिनैसिम जेसेबांनाखि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय दङ बिनि फारिलाइ एबा बिनि सोमोन्दै प्रपार भिडिअ बानायखानाय दङ, डेसक्रिपसनाव हाबनो हागोन, नङाबा मोनसे मा दं इडुकेसनेल भिडिअस होननाय प्लेलिस्ट दङ, बेखौ डेसक्रिपसनाव लिंक होदों, बेजों थांनानै नायनो हागोन। बेनिफ्राय दङ थांनाय लास्ट जिहेतु होनाय 2021 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था। दा बेयाव बर'निफ्राय सोर मोननो हादों होननाय जादों, बे जाहैबाय मोदाय गाहाय मुं निक नेम लानानै जाय बिजाब लिरदों बिथाङा मोननाय जादों 2001 लास्ट होनायाव। बेनिफ्राय बिनि बिजाबनि मुङा जादोंमोन बिजाब जाहैबाय खर'सायाव आरो हिमालय खन्थाइ, बियो खर'सायाव आरो हिमालय बे मुंनि खन्थाइनि थाखाय मोननाय जादों। दा बिनि सायाव सोङो साहित्य एकाडेमिनि सायाव, ओंखायनो गासैखौबो बाहाय सोनाय जायासै, बिनि प्रपार भिडिअ दंखायो। बेनिफ्राय दङ मोनसेया जाहैबाय बिटिसि गोरोबथाया माला जादोंमोन, बेबो फ्राय सोंजाबाय थायो, 2003 10 फेब्रुवारि खालि। बेनिफ्राय बिटिआर गोरोबथाया माला जादोंमोन बेखौबो गोसोआव लानांगोन, बे जिहेतु लेटेस्ट, बे जाहैबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि, बयबो गोसोआव लाखानांगौ, मिथिबाय थानाय। आरो बिटिआरनि फुल फर्मखौबो गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय दङ बर' बिजोंखौ माब्ला फरायसालियाव थिसनजेनदोंमोननो, बे जाहैबाय बे 1963 18 मे। दा बेनिफ्राय दंबावो बर' थुनलाइ सानखौ माब्ला फालिनाय जायो, 16 नभेम्बर, आरो बेयो जाहैबाय 1952 मायथाइयाव दाजाजेननाय बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। दा बेखौ लानाय जायो, जाय जायगाखौ बासुगावआव दानाय जादोंमोन। बेनिफ्राय दङ बर' थुनलाइ आफादनि गिबि आफादगिरि आरो नेहाथारिया सोर मोनदों, बे जाहैबाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया जाहैबाय जयभद्र हागजेट, नेहाथारि सनाराम थाउसेन। दा बेनिफ्राय दङ मोनसेया जाहैबाय गिबि बर' बिजाबा मा होनदों, बर'निफ्राय गिबिसिन बिजाबा जाहैबाय बर'नि फिसा अ आयेन, आरो 2015 मायथाइयाव बेखौ दिहुनजेननाय जादोंमोन। दा बेनिफ्राय
बेबादिनो गुबुन गुबुन बर' थुनलाइनि सायाव जेसेबांनाखि माने सोंनायफोर दङ बेनिबो अलरेडि भिडिअ खालामखानाय दङ। सल'मानि सायाव, सुंद' सल'नि सायाव आरो गुबुन गुबुननि सायाव क्रन'लजिकेल हिस्ट्रि फोरमायनायाबो दङ। फारि फारि बेसेबां बोसोराव मा मा दिहुनजादों बेफोरनि बागै बेफोरखौबो नोंथांमोननो डिसक्रिपसनाव इडुकेसनेल भिडिअ होननाय चेनेलाव माबा लिंकआव हाबबानो नुनो मोनजोबगोन। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव बर'नि फिसा आयेना जाबाय गिबि बिजाब। बेखौ थांनायनि उनाव बर'नि गिबि सुंद' सल' बिजाबा सुंद' सल'आ मा होनदों बेखौथ' मोनथिगौ बयबो जोङो इसान मोसाहारिनि आबारि। जास्ट बेखौ खिन्थानाय जादों मा टाइपनिया फैनो हागौ बेखौ नोंथांमोननो आइडिया होनाय जादों, मिथिखानायबाबो ओंखायनो। बेनिफ्राय दङ बर'नि गिबि सुंद' सल' बिजाबा मा होनदों, दहायनि आबारिया जाहैबाय सिंगेल मोनसेल' सल'मोन बियो। बेनिफ्राय नैबे जाहैबाय बिजाब, बेखौ लिरदों चित्तरन्जन मोसाहारिया आरो बिजाबनि मुङा जाबाय फैमाल मिजिं 1970 आव मोननाय। गासै दोंथामल' सल' दं बेयावबो, नाथाय बिजाब महरै साफायनाय बियो। बेनिफ्राय बर'नि गिबि सल'मा बिजाबा मा, जुजाइनि अर, चित्तरन्जन मोसाहारि 1962, बेखौबो मोनथिगोन। बेनिफ्राय दङ बिबार लाइसिया साफायनाय महराव माब्ला ओंखारजेनदोंमोन, बे जाहैबाय 1924। साफायनाय महर मानो बुंनाय जादों, 1919आवनो बिहा मा जादोंमोननो लिरनाय महराव मोन्दों, आखाइजों लिरजादों, नाथाय आखाइजों लिरजानायखौ लाया, साफायनानै फोसावनायखौसो लायो, बेखायनो 1924 मोनब्रै बिसानाव ओंखारदों बियो। बेनिफ्राय दङ खन्थाइ मेथाइ बिजाबनि लिरगिरिया सोर एबा सुजुगिरिया सोर होनदों, बे जाहैबाय मद्राम ब्रह्म आरो रबनाथ ब्रह्मजों लिरजानाय खन्थाइ 1923। बेनिफ्राय दङ बर'नि फुटबलनि राजा बुंब्ला सोरखौ मिथियो, बिन'द ब्रह्म। बेखौथ' जों बयबो मिथिगौ, दाखालि बावैसो स्टेचु बानायनाय जादों क'क्राझाराव बिनि। बेनिफ्राय दं बर' रावनि गारां रिंसारथि आरो खौरां रिंसारथिफोरा बेसेबां होनदों, बेफोरखौबो नायनांगोन। बे जाहैबाय गारां रिंसारथि 6था आरो खौरां रिंसारथि 16था। बेखौ बयबो मिथिखागौ, क्लास 9, 10आव मोननाय जायो। इण्डियान सुपार लिग एबा ISL आव बर'नि जोहोलाव हलिचरन नार्जारी बिथाङा दा बबे टिमजों गेलेयो होनदों, बेबो सोंजानो हागौ। बे जाहैबाय हायद्राबाद। आरो ISLनि फुल फर्मबो सोंनो हागौ, नोंथांमोना बेखौबो गोसोआव लानांगोन, इण्डियान सुपार लिग। बेनिफ्राय नेक्स्टआव सोंनाय जादों मोनसे गोसोखांहोनो थाखाय, आरो बेयो इम्परटेन्ट, फैया नङा फैगोनबो, हमनो हाया, बेफोरखौबो होनाय जायो। दा बावैसो बिटिआर सोरखारा खुंनाय गिबि ISPL जोलुर गेलेनाय बादायलायनायाव बबे हान्जाया देरहादों होनदों, बे जाहैबाय बिटिआर काउन्सिलानो देरहादों एबा बिटिआर हान्जायानो देरहानाय जादों। आरो ISPLनि फुल फर्मखौबो सोंनो हागौ, बे जाहैबाय इन्टार सिक्स शिड्युल काउन्सिल्स प्रिमियार फुटबल लिग। बेखौ गोसोआव लानांगोन, 2022आव जादों, इयारखौबो सोंनो हागौ, बावथ्राखै, नोंसोरबो गोसोआव दङ। बेनिफ्राय रांसार बान्थाखौ बबे आफादा होयो होनदों, बे जाहैबाय बर' थुनलाइ आफादा होयो। प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ सोर होयो होनदों, बे जाहैबाय बिटिआर सरकारा होयो एबा BTC-निफ्राय होनाय जायो। बेनिफ्राय 2022 मायथाइनि सेनियर नेसनेल उसु चेम्पियनशिपआव एकदम लेटेस्ट, बियो कारेन्टनि बावैसो जाथारनाय निउस। 2022 मायथाइनि 31थि सेनियर नेसनेल उसु चेम्पियनशिपखौ सोर बर' गेलेगिरिया सनानि मेडेल बान्था मोननो हादों। बे खेलायाव बर'निफ्राय सनानि मेडेल सासे मोनबोदों, लेटेस्ट, बावथ्राखै, कारेन्ट एफेयार्स हिसाबै 2022नि 31थि सेनियर नेसनेल उसु चेम्पियनशिपआव। दा बिथाङानो जाहैबाय, नोंथांमोना नुदों, बे नबनिता बर'। दा बे बिथां। दानिया बिनि उनावहाय गोसोआव लानो गोनाङा गुबुन गुबुन दंबावो, बेफोरखौ नेक्स्ट भिडिअ लाबोगोन। दिनै सानसेनि थाखाय बेखिनिखौ लादो, आरो नट खालामनानै लानो लुबैदोंबा नट खालामनो हागोन। बेखौ बेनि PDF फाइल डिसक्रिपसनाव लिंक दङ, PDF फाइल, बेखौ डाउनलड खालामनो हागोन, आरो नङाबा थुनानै अपेन खालामनानै लिरख'नो हागोन, आरो स्क्रिनशट खालामनानै लिरख'नो हागोन। दा बेखौ नोंथांमोननो लोगोसे खाबु होनाय जादों। गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो मिथिनो हानाय जायो, आरो बादायलायनायाव नों आं लोगो लानानै बयबो नलेज बारायहोनो हानाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।